खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथाङा सिक्किमाव दावबायहैनो थाखाय लाहार-फाहार खालामदों नामा जुदि नोंथाङा लाहार-फाहार खालामदों नोंथांनि थाखाय बे खौराङा जोबोद गोनांथार सिक्किमाव जोमै बेफ्रुदों जायजों हरखाबै गोबां अखा हादों जायनि जाहोनाव गेंटकआव थांनाय लामाया आबुङै बन्द जानानै दं बेनि अनगायैबो बे जाथायाव दासिम 7 सुबुंनि जिउ खहा जाबाय सिक्किमनि लनाक लेकआव जोमै बेफ्रुनाय जादों जायजों गोबां अखा हानायनि जाहोनाव माखासे बान्दोफोरखौ बेखेवनानै हरनाय जादोंमोन जायजों तिस्ता दैया उसिफावदों रिपर्टनि बायदिब्ला तिस्ता दैया गाहायनिफ्राय 15निफ्राय 20 फिट गोजौसिम बांदों जायजों तिस्ता दैनि जिङाव थानाय पाक्कानि लामाफोरा थेर-बेथेर जादों माखासे लामाफोरा दैनि सिङाव थांबाय बेनिखायनो बे समाव गेंटकआव थांनो हानायनि जेबो लामा गैया जोमै बेफ्रुसारनायनि जाहोनाव गिथावना दै बाना जानायजों दासिम 7 जिउ खहा जादों आरो 49 गोमानानै दङ 49नि मादाव 3 आर्मि जवानफोर बे जाथायजों लामा सामा बायफ्लंनायनि अनगायैबो गं 41 गारि मटराबो दैनि सिङाव थांदों आरो गोबां न'-बांफोरानो दैजों बुखारलांजानो गोनां जादों जाथाय जानाय लोगो लोगोनो एसडीआरएफ NDFB आरो Boroआ रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों फोरमायथिनो गोनांदि जोमै बेफ्रुनायजों दैबाना जानायनि उनाव सिक्किमाव 4 जिल्लाफोराव फरायसालिफोरखौ बन्द फोसावदों 4 जिल्लाफोराव गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोरखौ 8 अक्ट'बरसिम बन्द फोसावदों पाक्यं गेंटक नामचाई आरो मानगान जिल्लाफोराव फरायसालिया बन्द थागोन एटीएमनिफ्राय रां खावनाया सिखावफोरनि गोरलैसिन आदब गोलाव समनिफ्रायनो सिखावफोरा एटीएमनिफ्राय रां खावनायनि आदबखौ बाहायबोदों आरो गोबां सुबुंफोरानो बेनि बोलिबो जाबोनो गोनां जादों जाय जाथायखौ खौरां बिजोंफोराव फोसावबोनाय जादों नाथाय माखासे सुबुंफोरा एटीएमनिफ्राय रां दिहुननायाव दासिमबो सांग्रां जायाखै जायनि जाहोनाव दासिमबो बोलि जानो गोनां जादों सुबुंफोरा फिन सरबगाव सिखावा लुथिदों एटीएमआव रां सासे आइजोआ एटीएमआव रां दिहुननो फैनायावनो एकाउन्टाव थानाय गासैबो रांखौ खावजादों सीसीटीवीआव नुजाथिनाय बायदिब्ला आरो आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला आइजोआ गिबियाव एटीएमआव रां दिहुननो थाखाय फैदोंमोन नाथाय एटीएमआ थुबाबो जायैलाय बेयावनो सासे हौवाया आइजोखौ मदद होदोंमोन आरो एटीएमनिफ्राय रांबो गदोंमोन बे गनाय रांखौ मोननाय लोगो लोगोनो आइजोआ सानबाय थानाय समावनो एटीएम कार्डखौ सोलायखुमादों दुथां सिखावा जायखौ आइजोआ थालखौनो मोनाखै उनाव माबा मोनसे खामानिखौ लानानै बेंकआव थांनायावसो बेंक एकाउन्टाव रां गरसेबो गैयिखौ मिथिनो मोन्दों आइजोआ आरो एटीएमजों रां बख'नानै नायनो नागिरनाय समावसो एटीएमआ गावनि नङा गुबुननिसो बेखौ हमदांनो हादों उनाव जाथायनि सायाव सरबग पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादों होननानै मिथिहोदों मुवा बेसादनि बेसेन बांहोनानै रायजो राजाफोरखौ हालाय हाफाय खालामखांनायनि उनाव लकसभा बिसायख'थि फैनाय लोगो लोगोनो रायजो राजानि दुखु आरो जेंनाखौ बुजिनो हानाय जाबाय मिरु सोरखारा जायनाखि लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैदों फारसेथिं बेरेखा दोलोनि एलायन्स हान्जा इन्डियायाबो हादराव गोख्रों जाबोनो हमदों बेफोरखौ नोजोर होनानै बिजेपि सोरखारा गावसोरनि मासिखौ हमथानानै लाखिनो थाखाय नारा-नाथा नाजादों जायनाखि कंग्रेस दोलोआ बिसायख'थियाव देरहायोबा गोबां खम बेसेनावनो मोब्लिब होनायजों लोगोसे गेस सिलिन्डार होनो खोथा होदों बेनि अनगायैबो गोबां रायजो राजाफोरनि थाखाय खाबुफोरखौ फोसावदों जानो हागौ बेफोरनि थाखायनो गेस सिलिन्डारनि बेसेनखौ फिन खम खालामबावबाय मिरु सोरखारा जायफोर प्रधान मन्त्री उजाला योजना बिथांखिनि मुलाम्फायारिफोर बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां नोंथांमोनहा दानिफ्राय फ्राय 600 राङावनो गेस सिलिन्डारखौ मोननो हासिगोन बे गोजोनथाव रादाबखौ होफैदों मिरुनि मन्त्री अनुराग ठाकुर बिथाङा केबिनेटआव थांखि लानायनि उनावनो बे थांखिखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावनानै होनाय जादों प्रधान मन्त्री उजाला योजना बिथांखिनि गेजेरजों 200 रां खमावनो गेस सिलिन्डारखौ मोननो हानाय जायोमोन बेनि उनाव थांनाय रक्षा बन्धनावसो गेस सिलिन्डारनि बेसेनखौ गासैनिबो थाखाय 200 रां खम खालामनानै होनाय जादोंमोन दा फिन प्रधान मन्त्री उजाला बिथांखिनि मुलाम्फायारिफोरनिखौ 100 रां खम खालामनानै होबावबाय दा बिथांमोनहा फ्राय 600 राङावनो गेस सिलिन्डारखौ मोननो हासिगोन बिटिआरनि थरसे जोंनाय अलंबार जोलुर गेलेगिरि गोगोमसार गयारीखौ रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै बरायदों नेपालनि काठमान्डुआव खुंजानाय SAFF 2023 जोलुर बादायलायनायाव बांसिन गल सोनो हानायनि थाखाय बान्था मोननाय गोगोमसार गयारीखौ बिथांनि आंगो गामिनि रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै दामै देयै बरायदों बिथाङा गुबैयै क'क्राझार मलानदुबि गामिनि थागिबि नेपालनि काठमान्डुआव खुंजानाय SAFF 2023 जोलुर बादायलायनायाव
पाकिस्तानखौ 3-0 गलाव फेजेननो हादों भारतनि आन्डार 19 जोलुर हानजाया। बेनिनो सासे राफोद गेलेगिरि गोगोमसार गयारि बिथाङा बे जोलुर बादायलायनायाव गासै गल 3 सोनो हादों। बेनि मादाव बांलादेशजों गेलेनायाव गल 1, भुटानजों गेलेनायाव गल 1 आरो पाकिस्तानजों गेलेनायाव गल 1 गासै गल 3 सोनो हादों बिथाङा आरो बे SAFF 2023 जोलुर गेलेनायाव बांसिन गल सोनो हानायनि बान्थाखौ मोननो हादों। बे गेलेनायानो इन्टारनेशनेल लेभेलाव गिबिसिन गेलेनाय होननानै फोरमायथिदों बिथाङा आरो उननि समाव साबसिन गेलेबावनो हागोनखौ मिजिंथिदों बिथाङा। बिथांनि अनगायैबो उत्तराखन्डनि देहरादुनाव जानाय नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिप 2023 आव बर'नि फिसा राजु खेरखातारि बिथाङा सिलभार मेडेल देरहासारनो हादों। 1 निफ्राय 4 अक्ट'बरसिमनि गेजेराव खुंजादोंमोन नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिप 2023 जेराव सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि राजु खेरखातारि बिथाङा सिलभार मेडेल देरहासारनो हादों। बिथांनि देरहासारनो हानाया ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हानायजों लोगोसे गासै बर' माहारिनि गेजेरावनो गोग्गानायखौ लाबोनो हादों। बिथाङा सासे राफोद गेलेगिरि जानायजों लोगोसे गुवाहाटी इउनिभार्सिटियाव MA फार्स्ट सेमिस्टाराव फरायबाय थानाय सासे फरायसा। गुबुन फारसेथिं चाइनायाव खुंजानाय एशियान गेम्स 2023 आव बक्सार लाभलिना बरग'हाय बिथाङा 75 केजि खथायाव सिलभार मेडेल देरहासारनो हादों। बिथाङा सनानि मेडेलनि थाखाय चाइनानि ली क्वेन बिथांजों गेलेदोंमोन जेराव बिथाङा 0-5 आव जेननो गोनां जादों। बिटिआर गोरोबथानि उनाव नोंथाङा जुदि जोबथेसालियाव थानाय गासैबो NDFBफोरा उदां जागोन होननानै सानदोंबा बेयो गोरोन्थि जानो हागौ। मानोना बेनि सायाव रोखायै बुंथिदों MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। गोरोबथा खालामदोंब्लाबो जोबथेसालियाव थानाय गासैबो NDFBफोरा उदां जानाया जाथावना नङा। जायफोर NDFBफोरखौ गोरोबथानि सिगांनो आयेना दायनिगिरि फोसावखाबाय बिथांमोनखौ गोरोबथानि गेजेरजों उदां खालामनाया जाथावना नङा होननानै बुंथियो MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि गोरोबथानि सिगांनो सानैखौ फासिनि साजा फोसावदों। खायसेखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों आरो खायसेखौ 12-13 बोसोर जेल जानायनि साजा फोसावखादों। बिथांमोनहा उदां जायोब्लाबो आयेननि गेजेरजोंसो उदां जागोन नाथाय सम नांगोन होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि गोरोबथानि उनावबो जोबथेसालियाव थानायखौ लानानै सुबुंफ्रा बुंनो नागिरो नाथाय गोरोबथा जादोंब्लाबो बिथांमोनहा जोबथेसालियावनो थानो नांगोन। बिथांमोनहा आयेननि गेजेरजोंसो उदां जागोन होननानै बुंथियो मोनसे समनि NDFBनि दैदेनगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बेनि अनगायैबो NDFBफोरखौ साख्रियाव थिसननायनि बेलायावबो बिथाङा बुंथियो दि बे साख्रिया NDFBफोरनि थाखायल' जानाय नङा गासै सरासनस्रा लाइमोनफोरनि थाखायनो जागोन आरो गासैबो NDFBफोरनि थाखायनो जानाय नङा। बिथांमोनहाबो इन्टारभिउआव जिरायनो नांगोन नाथाय बिथांमोनहा बैसोनि बेलायाव आरो क्वालिफिकेशननि बेलायाव रेहाय मोननो हागौ होननानै बुंथियो आरो बेनि थिसनथाया माब्ला जागोन आरो बेसेबां लाइमोनफोरखौ लागोन दासिमबो जेबो रोखा जायाखै होननानैबो फोरमायथियो गबिन्द बसुमतारी बिथाङा। 6 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि दायाव सानै दुथांफोरखौ थैनायनि साजा फोसावबाय त्रिपुरानि कर्टआ। त्रिपुरानि धर्मनगराव सानै दुथांफोरा सासे 6 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन। बे जाथायनि 4 बोसोरनि उनाव त्रिपुरानि स्पेसियेल जाज आनसुमन देबबर्मा बिथाङा सानै दुथांखौ थैनायनि साजा फोसावबाय। रिपर्टनि बायदिब्ला सानै दुथाङा दिबाकर दास आरो गुबुन सासेनि मुङा सौरभ चन्द्रनाथ। थांनाय 2019 मायथाइयावनो 6 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'खौ न'आव रावबो गैयै खाबु लानानै दुथांफोरा गुबुन जायगायाव लांदोंमोन बेनि उनाव जिनाहारि खालामनानै बुथारनानै दोनहैदोंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला गथ'सानि बिमाया दायनिगिरि सौरभ चन्द्रनाथनि न'आवनो भारा थायोमोन आरो खाथिनि न'आव खामानि मावोमोन। बिमाया न'आव फिसाजोखौ नुयैलाय ओनसोलनि सुबुंफोरनो मिथिहोनानै नागिरबायदोंमोनब्लाबो मोननो हायाखैमोन। अखानायैसो उन्दै गथ'साखौ गुबुन जायगायाव थैनाय हालोदाव बोखांनो हादोंमोन। बेनि उनावनो बे जाथायनि सायाव पुलिस थानायाव FIR होदोंमोन आरो 4 बोसोर बिजिरनायनि उनाव दा दायनिगिरि दुथां सानैखौ थैनायनि साजा फोसावबाय बिजिरसालिया। आयेन बेरेखा ड्राग्सनि हेंथा रायजोआव सेबनाया जाबोबाय थादों नाथाय बे खेबाव पुलिस प्रशासननि खाखि ड्रेसखौ लाजि फोनांदों सानै पुलिस कनस्टेबलआ। पुलिस कनस्टेबल इउनिस आली आरो नारायण दासआ पुलिसनि आखायावनो हमजानो गोनां जादों। ड्राग्स फालांगि खालामनायजों सोमोन्दो थानायनि दायाव हमजानो गोनां जादों पुलिस कनस्टेबल इउनिस आली आरो नारायण दासआ। रिपर्टनि बायदिब्ला आयेन बेरेखा ड्राग्स फालांगि खालामनायाव सोमोन्दो थानायनि सायाव आसाम राइफलआ हाइलाकान्दि पुलिसनो स्रोद खौरां हरदोंमोन। बेनि उनावनो सं दानानै हाइलाकान्दि पुलिसआ कनस्टेबल इउनिस आली आरो नारायण दासखौ हमदों। बेनि अनगायैबो मैयानि सानावनो आरो सासे आसाम पुलिसआ हमजादों। आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर
मिरा फात आलियाबो हमजादों क्रिमिनेल केसाव गोग्लैनाय दायनिगिरिखौ बेल होनो थाखाय रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमजों जाख्ल'नायनि दायाव हमजानो गोनां जादों बिथांखौ लखिमपुरनि पानिगाव पुलिस थानानिफ्राय हमनो हादों गुबुन फारसेथिं रां जाख्ल'नायनि दायाव सोरखारि मावख'गिरिफोरा साफानि उनाव साफा हमजादों नलबारियावबो सासे सोरखारि मावख'गिरि मुङा जुनु कलिता बिथाङा रां जाख्ल'नायनि दायाव हमजादों बिथाङा नलबारिनि PHE डिपार्टमेन्टनि एक्जिकिउटिभ इन्जिनियार मावख'आव जुनियर एसिस्टेन्टमोन जेराव बिथाङा थिकादारनि लाइसेन्स बानायनायनि मुङाव रां जादोंमोन बेयावनो रांजों लोगोसे हमजादों जुनु कलिता बिथाङा चाइनायाव जानाय एशियान गेम्स 2023 भारतआ दासिम मोन 81 मेडेल देरहासारनो हाबाय बयनिख्रुइबो बांसिन चाइना हादरा मेडेल देरहासारनो हादों गासै 316 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 171 सनानि मेडेल 94 सिलभार मेडेल आरो मोन 57 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ जापान गासै 147 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 37 सनानि मेडेल मोन 57 सिलभार मेडेल आरो मोन 59 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ साउथ करिया गासै 148 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव मोन 33 सनानि मेडेल मोन 45 सिलभार मेडेल आरो मोन 70 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ इन्डिया गासै मोन 86 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव मोन 18 सनानि मेडेल मोन 31 सिलभार मेडेल आरो मोन 32 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ उजबेकिस्तान गासै मोन 54 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव मोन 16 सनानि मेडेल मोन 16 सिलभार मेडेल आरो मोन 22 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ चाइनिज टैपे गासै मोन 46 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव मोन 12 सनानि मेडेल मोन 14 सिलभार मेडेल आरो मोन 20 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ थाइलेण्ड गासै मोन 46 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव मोन 10 सनानि मेडेल मोन 12 सिलभार मेडेल आरो मोन 24 ब्रन्ज मेडेल बेबायदिनो माखासे फुजानि स्पेशल अफार नोंथाङा गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंब्ला नोंथांनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय बाम्पार अफार लानानै फैदों फुजानि थाखाय स्पेशल अफार होदों MMH अट' हन्डा श'रुमा अफारफोरा जाहैबाय जायखिजाया बाइक एबा स्कुटि बायोबानो नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हानायजों लोगोसे स्क्रेच प्राइजबो मोननो हागोन स्क्रेच प्राइजफोरा जाहैबाय इलेक्ट्रिक केटलि अदेबानि मोब्लिबजों लोंनाय दै फुदुंग्रा आयरन इमार्सन हिटार रड अदेबानि जायखिजाया दै गुदुं खालामग्रा दै गुदुं लाग्रा बथल लेडि बाइसाइकेल आरो 1000 रां केशबेक बेफोरनि मादाव नोंथाङा मोनसे नङा मोनसेखौ मोननो हाथारगोन बेनि अनगायैबो गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथांनाव खम रां दंब्लाबो नोंथाङा जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया नोंथाङा 16,999 रां होग्रोनानैनो गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन अब्ला नोंथाङा माखौथो सानबाय थाबावखो गोख्रैनो काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय गावनि सिमांनि मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनानै लायनो हागोन नोंथाङा मानोना बे सनानि खाबुआ 15 अक्ट'बरसिमल' थागोन मोजाङै मिथिनो हास्थायबावोबा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो सोरबाफोर SB बड' निउज चेनेलनि गेजेरजों माबाफोर एडभार्टाइज होनो सानदोंब्ला 7099445422 बे नाम्बाराव कल हरनो हागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों